everyone, welcome back my channel. नोंथांमोनखौ आंनि Arlin Basumatary YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै हेपि मागो दमासिनि नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै मागोनि थाखाय जोङो अनेक जानाय लाहार फाहार खालामदों। ओमफ्राय जोंहा आलासिबो फैगोन लोगोसे ओमफ्राय दिनै जोङो बुहुद फुर्ति खालामनोसै आरोना। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो नायलांदो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव। थ' लेट्स गो। नै लोगोफोर लादु बनायगासिनो आङो दायो। ओमफ्राय नै खायसेया बेखौनो माने गुदुं गुदुं ओरै खालामगासिनो आरोना आङो ओरै लादु बनायगासिनो आरोना लोगोफोर। नारेंखल लादु आरो नै बिथिं अरा गोमोरहांलायलायबायलै नै आंना। ओइ बिथिं अमा बेदर रुगासिनो आरोना। ओमफ्राय बिनि उनाव सासेया जोंना नै एक्टरा बिथिं मैगं बासिनायाव बेस्थ'। फुलकपि आलु टमेट' मटर बिथिं नै गुजिफोरा एकदम बेदर सावजानो थाखाय अल रेडि जानानै दंखायो आरोना लोगोफोर। मादों जागोन अमा बेदर? हा नाङा जेबो नाङा ओरैनो माबासो। नै बिथिं एकदम ओइयाव जागोन आरो जोंना ओइ न' फिसा बानायदों। ओमफ्राय बेखौ मादों संगोन खोन्थादो दे फुलकपिखौ। अमा बेदरजों फुलकपि। अमा बेदरजों फुलकपि ओमफ्राय टमेट' मटर। अ लाब्रा नामा? लाब्रायानो। दे बेनिफ्राय नैबेयाव पुरा सामब्राम फानलु रेडि खालामहांदों आरोना। नै बिथिं जाहैबाय पुरा नैबेनिजों सुथ'नो हागोन ना? हा? मैगंखौ? इलाय दैया गासिबो रेडि दंखायो बेयावनो सुथ'दो। संखाजोबथारसै माने जानाय समान माने। जोंना एकदम थालिर बिलाइयावसो जागोन आरोना दिनै जोङो। आं देनोसै। देदो बेखौ लाखिलाय नोङो। अके आंनो बेयाव पियास होना लानि नामा? बिलाइरा बिदिनो। नै जोंहा मैगङा हाखांबाय ओमफ्राय दायो बानलु देनोसै। नै मटर
बिलाहि हाबाय रेडि जाखाबाय इनिफ्राय नै बिथिं आङो गुर हाफ्लेदों गुर लोगोफोर मानो होनोबा आङो दिनै गुरखौ खावसे एनथाबदों संगोन आरो ना संगोन लायनो आंहाबो एनथाबदों बनायगोन आरो गुर होनानै ओमफ्राय खायसेखौ आङो नारेंखलजों बानायबाय ओमफ्रायहाय नैबेयाव सावजानो दोनदों जोंहा गथ'फोर बेनिफ्राय नैबेयावहाय संगासिनो दायो अमा बेदर वाव उखुन्दैजोंनो माथो फानलु मोनबाय दायो बेयो मोनबायानोसै बिलाहि होथ'वाखैना होबाय लोगोफोर जोंना माबा संनाय खावनाया जाजोबहांबाय आरोना ओरै ओंखाम मोनबानो जासिगोन ओमफ्राय नै बिथिंथ' अलरेडि भाजि बेदरा जाखाबाय आरोना अमा बेदर खोमा बिबारा बारबाथाय संगोन